स' दिपेन बर'नि हाबनायाथ' गोदान नंखाया बिथाङा जेलानाखि आबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा प्रमद बर'जोंनो आगदा आखाइ जाना मावदों हयथ'सो जों बुंनो हायो बिथाङा डिपुटि चिफ बायदिमोन गबिन्द बसुमतारिया जास्ट नामाव इलेक्टेड डिपुटि चिफल'सोमोन किन्तु मेन सालायनाया जाहैबाय दिपेन बर' बिथाङानो सालायखादोंमोन दा बिथाङा दिनै जइन जाबाय UPPLआव बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर जाया। आसाम बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 9 एप्रिलाव जागोननि फोसावथायखौ होबाय BPF हानजा हिसाबै बा नोंथांमोननि बे जिगुनं सिडली चिरां बियाबनि थाखाय माबायदि थियारि मा फोरमायगोन? जोङो फैगौ आसाम इलेक्सनाव आसाम एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि नैबे जिथु 19 नं सिडली बियाबनियाव LACआव जों बिराद थाग्रायैनो बिराद स्ट्रङैनो जों प्रिपेयार खालामनानै दङ आरो जों देरहानाया खाथां जों बेखौ बुंनो हायो। UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनहा बुंबाय थादों BTC हालामनि मोन 15 बियाबावबो UPPLआ गोख्रों जानानै दं बेहाय बिथांमोनजों टाक्कार होनो थाखाय माबायदि थियारि नोंथांमोना? स' राजु बिथाङा सिगां जेनाखि UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि समावबो बुंदोंमोन दे गावसोर सासे देरहाबानो गावसोर सरकार दागोन होननानै बेथ' दिनै जों नुनो मोनबाय 7 जन देरहादों बिथांमोना दिनै सरकारानो दानो हायाखै आरो बिनि बुंनायाथ' नंखायानो आरो दा बिसोरो 15 जनखौबो देरहानाय होनदों किन्तु सासेबो बिसोर देरहाया जों बेखौ खाथां नुनो मोनदों मानो होनबा दिसपुर सल' यात्रा जिथु जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेला खालामदों होमब्लानो जों मानसिफोरनि जुक्ति जानायखौ आरो मानसिफोरनि गोसोखौ जों मोनदांबाय दे जोङो BPF हानजाया 15थाखौबो 15था देरहागोन आरो दिसपुराव जों थांगोन। दिनैनि दिनाव UPPLनो मानो भट होआ होननानै सानो रायजो राजाफोरा? दिनैनि दिनाव UPPLखौ मानो थाखाय भट होआ सानदों होनोब्ला बै समावनो जों नुबाय जिथु UPPLनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनो दे आङो आबसु थानाय समाव बे आन्दलनखौ EM चिफ एबा GM एबा गावबुरा जानो थाखाय खालामाखै होननानै नाथाय दिनै जों नुनो मोनबाय प्रमद बर'आ जेनाखि चिफ जानायनि उनाव ओरैबायदि सेल्फिशै बियो मावदों खुनु रायजो राजाखौ बिथाङा अनसायनो रोङाखै खुनु रायजो राजाखौ बिथाङा अननाय होफिननो रोङाखै जिहेतु जोङो दा नुनो मोनबाय गावनो MCLA देरहाबाय गावनो MP जाबाय रिसेन्टलि आरो गावनो MLA नि केन्डिडेटनि टिकेट बिबावदों स' बेयावनो जों बुंनो हायो दे दिनै बिथाङा सेल्फिश जुदि बिथाङा मोजां लिडारमोनबा बेबायदि गेलेनांगौनि जरुरत गैयामोन आरो बिथाङा दिनैहाय देरहागौमोन रायजो राजाया जुदि बेखौ रायजो राजाखौ बियो अननो रोंदोंमोनबा बेखायनो बिथांमोना देरहाया एबा प्रमद बर'नि जिथु लिडारशिपखौ रायजो राजाफ्रा जोङो नाङा होननानै बुंनाय जादों। बिसायख'थिया खाथिथारसै नाथाय दासिमबो नोंथांमोननि हानजानिफ्राय बिजाथिनि मुंखौ फोसावाखै दा माबायदि बिजाथि फैगोन रायजो राजाया मिथिया दा भट होनो थाखाय रायजो राजाखौ मा खावलायगोन? स' जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जिथु जोंनि BPF दोलोनि हायार अथ'रिटिया जे बिजाथिखौ सायख'गोन बे बिजाथिफोरखौनो नोंथांमोनखौ गोसो मोदोम जिउ होनानै सापर्ट हो आरो मदद हो नोंथांमोननि आसिखौ नांगोलनि सावगारियाव थुनानै हो जिथु 9 एप्रिलाव भट जानो गोनां बे भटआव नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै जोंनि 15 जन MLA खौ नोंथांमोनखौ देरहाहोनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बावैसो सान सिगां एबसुनि एक्स प्रेसिडेन्ट होनजायो दिपेन बर' बिथाङाबो UPPLआव हाबबाय दा बे हाबनायजों लोगोसे माबायदि गोहोम गोलैगोन नोंथांमोननि जिउआव? स' दिपेन बर'नि हाबनायाथ' गोदान नंखाया बिथाङा जेलानाखि आबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा प्रमद बर'जोंनो आगदा आखाइ जाना मावदों हयथ'सो जों बुंनो हायो बिथाङा डिपुटि चिफ बायदिमोन गबिन्द बसुमतारिया जास्ट नामाव इलेक्टेड डिपुटि चिफल'सोमोन किन्तु मेन सालायनाया जाहैबाय दिपेन बर' बिथाङानो सालायखादोंमोन दा बिथाङा दिनै जइन जाबाय UPPLआव बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर जाया।